ब्रा बादामालि गैयाबा बोरै जानांगौ जाखो गांसेल' बादामालिखौबो सोर लानानै थांखोब्रा बे बमब्रु दसेनाव दंना गैयाब्रा बादामालियालाय गानोना गानांगौ मिथिलाय लाङाना अमा राजायाथ' गानानैनो बुंखाबाय बेनावथ' मोनखालां बादामालिखौ बमब्रुनाव खबर लाहैनि र' बापावै मा गायलां गायथांब्रा सनथला मा मोसौ गाय गाबिनि गोनांथां माथां गायलां गायथां जाखोब्रा सनथला भाई स्वाद थफिराम आंहा बादामालि गाननो मोनैनि बेसेबां दिगदार मोनदों नोंहा माबा मिबिसो बुंलाबायदों ओइ जाम्बा बांद्राय बादामालि गानोब्ला नुनुफोरा नाला नाला मोनामोलै सम सम बारबो जाहोनांगौ आंजों हले जाथारनाय नङालै खैसिब गांजेमा बिदै बायदिसो मोनामला जोबगोनलै जाथारनाय नङालै आं गानालै बादामालिफोरखौ सिथं सिथा नोंसोर बै लरग' थरग' थाबायोब्रा बादामालि गानालासिनो आं मानो हायाब्रा आंहा गांसेल' बादामालिलै बेखौनो सुलाय गानलाय खालामो आङो लामना दोनबाय सोरबा खावनासो लांखो ना बहाबासो बिरनानै थाहैखो दुखु जाबायलां हा बे गांसे बादामालिखौ नागिरबाय थानोसै नोङो थां देवबार हाथायाव थांनानै 10 थाखा कम्पानिनि बादामालि लानानै फैदो नोङो बेखौनो खालामनोसै र' 10 थाखा कम्पानिनिखौनो बायहैनोसै आं बापावै जानिया गानाबानि बिदि गायलां गायथां जायो नालै माइसे मोजां स्क्रिप्टफोर फोराननानै दोनखोब्रा रावबो गैयियावनो खेबसे दांना नायनोसै नामा दांनायफेराखै सोरबाफोरसो नुगोन नामाब्रा नुबा जारला जाथारगोन ना जियानो जारला खेबसे दांना नायनोसैलां स्क्रिप्ट फोरलाबखौ बेथ' आंनिसो बादामालिलै स्ट्रबेरि गोनाङा सोर लाबोनानै लामना दोनफैखोब्रा बेयावलाय लानानै थांफिनगोनलै साला ओरैनोबा गांसेल' बादामालि आंहा आयु सन्देला लाजिलाबो नोङो माखौ लाजिनांगौ जाखोब्रा लाजा नों सन्देला हिनजावफोरनि बुस्थुफोरखौ बिदि दांलाबायनो आंलाय माला दांखोब्रा दांनोसो लुगैदोंमोन नाथाय दाङाखैना माबायदि होनखायो बे आंनि पेनखौ नोङो दांनो नागिराखैमोन होनलाय आंलाय बहा नोंनि पेनखौ दांनो नागिरलायखोब्रा आरो बेथ' आंनिसो पेनलै आंनि पेनखौनो गावनि होनबावबाय आयु माबायदि मानसिखाय बे सन्थलाया आयु माबायदि होनखायो बे सन्थलाया बे आंनिसो पेन दा बेलाय नोंनि बोरै जानांगौ जाखो बेलाय हिनजाव मानसिफोरनिसो पेन्टि दा हाबां आंनि बादामालिखौ आं सिनायखायोब्रा आरो बे बादामालिया आंनिसो स्ट्रबेरि गोनांलाय ओइ सन्थला जौ लोंदों नामाहाय मानसियालाय लाज लाबोदां मालाय हिनजावफोरनि पेन्टखौ गावनि होननानै लाग्रा हाबां दस्ति बे बादामालिखौ आं बिराद मोजाङै सिनायोब्रा बे आंनिसोलै नोंलाय मानो लाबोनांगौ जाखोब्रा आंहा गलाप बिबार गोनां हाथरखि गोनां फिथाइ सामथाइ गोनांखौसो गानो बे आंनिसोलै जाम्बि लाज लाबो नामा नोङो नों मोजाङै नालाय बे आंनिसो पेन मिथिबाय हिनजावसाफोरनिसो मा नायलायनांगौब्रा बेथ' आंनिसोखा आंनि बादामालिखौ आं सिनायखायोना ओइ सन्देला लाजिया आंनि पेनखौ दांनो हुगारबोरो माखौ लाजिनांगौ जाखोब्रा गावबागावनि बादामालिखौनो लाजि नामालै ओइ सन्देला बे पेना आंनिसो नोंनि नङा आंलाय नोंनि पेनखौलाय मानो लाबोनांगौ जाखो आरो नोंलाय हिनजावसाफोरनि पेनखौलाय मानो बायनानै लाबोखो हाथाइनिफ्राय बेखौथ' देवबार हाथायाव मोनो मेरलानो मा बे हिनजावफोरनि आरो बेफोरबायदि पेनखौ देवबार हाथायाव मेरला फानो खुलानो होमबाबो बे आंनिसोलै आं लाना थांफिनगोनलै
ओइ लाजियाना नोङो सब बारासो आं मिथिखाबाय नोङो आंनि पेनखौ लांनो लुगैनानै बिदि होनफ्लाबाय थादोंना छे नोंनि पेनखौलाय मानो लांनो लुगैनांगौ जाखोब्रा आंहा आंनिखौसो लांगोन दा बारा नोंनि सिख्रिफोरलाखौ लांजोबगोन लां मा सिख्रिफोरला बेलाय बेफोरलाय रों रां दिन्दां दिन्दिं आलायना दोननाय सिख्रिफोरलाफोरा बेफोरखौनो लाना थांजागोनलै नोंबा आंनि बादामालिखौ लाबोदों आंबो नोंनि सिख्रिफोरलाखौ लांगोनलै ओइ सन्थला आं बुंखाबायना बे नोंनि पेन नङा बे आंनिसो ओमफ्राय बेफोर हिन्जावसाफोर गानग्राखौलाय नोंलाय मा खालामैनो हा साजायनो दोनहैगोनब्रा आंनि उन्दुग्रा खथायाव आलाय दोनहैगोन आं मा एसे दावराव जालायगासिनोब्रा बिसोर सानैयालाय आं हले आंनि बादामालिखौ मोनाब्ला नोंनि सिख्रिफोरलाखौ लांजोबगोन लां देलाय लांलाय नायनि आंबो हिन्जावसाफोरनि बुस्थुखौ बोरै आखाइ होग्रा हामा जादोंलै दस्तिमोन बमब्रमा नायलाय सन्थुलाय मा एसे अख्रा आंनि पेनखौनो गावनि पेन होननानै जि आंजों नांलायगासिनो नङा माथो बे आंनि बादामालिसो दा न'आव लामना दोननायानो गोमानानै थादों दा बे बादामालिखौनो लांनो नागिरदों आं बेखौनो हाफाङा गावनिसो होनगासिनो आंनि नालाय आंनि होनखागोन ना बेलाय हिन्जावसाफोरनि बुस्थुसो खादा बेलाय हिन्जावसाफोरनि गानग्रासो बेखौनो गावनि होननानै जि आंजों नांलायगासिनो सन्थलाया है सन्थला गावनि पेनखौनो सिनायला नामाब्रा नोंलाय दस्ति सिनाया जायो नामाब्रा सिनायब्रा आंनिसोलै बे बादामालि आंनिसो नुबाय बमब्रमा नुबाय माबायदि हिन्जावसाफोरनि पेनखौनो गावनि होनगासिनो आंनि नालाय आंनि होनगोनब्रा ओइ सन्थला बे आंनिसो होनबायना साला बाहेरायाव लामना दोनफैनायानो भुल जाबाय आंना मानो लामना दोननांगौ आं लामायाव लामना दोननायानो मोजां जादों आं नुनाय नङामोन ना न' सिङाव लामनानै दोनब्ला जियानो जादिला आंनो हरफिनदोलै आंनि बादामालिखौ ओइ होगार आं गाननाय पेनखौ मालाबाबो दांनो होआ नोंनो आच्छा बिदिसो होमबा नोंनि स्क्रिप्टफोरलाखौ लानानै थांगोन आं ओइ सन्थला दस्ति थौदोलै गांसे बायना हैनोसै आं नोंनो बिदि जाया दस्ति गावनि बुस्थुखौ मालाबाबो मालायनो हेगारना होनाङा बेथ' आंनिसो बादामालि आं लानासो थांगोनब्रा आंबो नोंनो हरा माथो आंनि जिनिसखौ मा दरखारनो हरनो हिन्जावसाफोरनि पेन गानग्रा लाजियाबो ओइ हापां बे आंनिसो बादामालि आं मोनथिखायोब्रा बे आंनिसो दस्तिलाय मानसिफोरालाय मा सानगोनब्रा थौलै आं बायना हैनोसै मालै हापां आंनि बादामालिखौ हरमारलाना नों मा दरखारनो हरनो आरो लाजिया नोङो हिन्जावसाफोरनि पेन्टि गाननो बिदिसो होनथारबायना नोङो र' नोंनि स्क्रिप्टफोरलाखौ दांग्लिजोबना गालांनां आयौ लाजियाबो खोमायो माथो दांग्लिजोबगोन आं आयौ बिदिथारना नोङो आयदै मानो बुखोब्रा लाजिया नोङो बेफोरबायदि मालाय हिन्जावनि बुस्थुफोरखौ दांग्रा गायाब्रा आंबो नोंखौ आंखौ सोबालायदों आंनिनो बादामालि खावनानै र' पुलिस लिंना लायना फैनि आं मानसियालाय मा जामारखोलै बे सन्थलायालाय लाजियाबो खोमा मालाय हिन्जावफोर गानग्राखौ गावनि होननानै लानो पुलिस लायनो लायथों बियो माबायदि पुलिस लाबोयो हाफां बे पेना नोंनि मारदा औहाय आंनि बे हिन्जावसाफोरनि पेनखौ नुवाखै नामा नोंबो माने आं जाहांनि आं गानालै बिराद डिस्टार्ब मोनो बेनिखायनो मिन्थियालां बबे जांनिया हौवाफोरनि हिन्जावफोरनि आइडिया गैयालै थां नोंबो आंजों रायलायबाय थानांला ओइ माबाफोर गोरोन्थिसो जाबाय नामाब्रा आंनालाय थां होनबायना र' थांगौ साला सन्थला गुन्दाया साला आंनि गानग्राफोरखौ दांजोबना थांबाय हेलौ नाजिबुदां मा होनखो बुजियासैलै आं सन्थलाया आंनि गानग्राफोरखौ दांग्लिजोबना थांबाय मा नोंनि गानग्रा दांखोब्रा बे सन्थलायालाय
आंनि सियाव गानग्रा जिफोरखौ सेस दाग्लिजोबनानै थांबाय सन्थलाया आङो माखासे जिफोरखौ माखासे गस्लाफोरखौ दान्दायाव फोरानजोबनानै होदों आङो जायगा जायैखाय आं बाहेराव बेरायाव फोरानफैदोंमोन सन्थलाया दाग्लिजोबनानै थांबाय आच्छा मा आच्छा आं खथ' बोरैबा मोनदों आंनि गानग्राफोरखौ दांनायखौ आयु बायदि लाजि गैथारबाय सन्थलाया आंनि पेन्टखौनो गावनि पेन्ट होननानै जि दावराव जाफैबाय आङो हाथायाव बायना लाबोनायखौनो गावनिसो होनबावो लाजिंसि आंनि गानग्राफोरखौ दांनानै थांजोब्बाय आं गानलाबो दां आच्छा बिदिसो ओइ नारजुदां मा आच्छा आं मा बुंदोंमोन खोनादोंना नों आंनि खाथियाव आइया टिभि नायनानै दङलै बेनिखायनो आं बारा मोजां रायलायनो हायाखै गावनिखौबा बिदि होनलायथारबायना आंबा जि खस्थ' खालामनानै नोंजों आइजों रायजानानैबाबो जि रायलायनांगौ गावाबा आइ दं टिभि नायदों जाफ्लाबावो आरोना र' दसे उनाव फन हरफिनगासिनो आं हेल' नारजुदा बिदिसो होनबाय आरो सन्थलाया बे पेननि थाखाय पुलिस लिंना लाबोदों बियो माबायदि पुलिस लिंनानै लाबोयो डियार लोगोफोर सन्थलाया मा स्टेप लायो नोंथांमोना उननि खोन्दोआव नुसिगोन आरो नोंथांमोना दिनैनि एपिसोडखौ मोजां नुदोंब्लाबो बा गाज्रि नुदोंब्लाबो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर आरो बे बादामालि एपिसोडखौ नोंथांमोना थाबैनो नुफिनगोन स' नोंथांमोना मोजांबाबो गाज्रिबाबो एसे नोंथांमोननि एडभाइसखौ हरनो दाबाव बाय बाय लोगोफोर उननि खोन्दोआव थाबैनो लोगो मोनगोन